दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जानानै आं बुकावि लखिमपुर जिल्ला 50थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे प्रसार संसदनि जोंनि 27थि बोसोरसालिया जथुमा बुकावि लखिमपुर जिल्ला लाइमोन आफाद 9 बोसोरसालिया जथुमा जोंनि आइजो आफाद जथुमै दिनै जोंनि साननैनि फारिलाइ लानानै 7 आरो 8 बे जोंनि 3 नं सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव जानाय गाजा गोमजा जालांबाय। आं बेयो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादा फैगौ जेनेबा 20, 21, 22, 23, 2025 मायथाइनि जिहेतु दैमालु गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि फारिलाइ लानानै बे गाजा गोमजायै आफादखौ खुंनो लानो सानदों आरो बियो आफादाव दाखालि जोङो 9 जानुवारि तारिखाव जोङो जथुम मावफुं मेल जदोंमोन दैमालु आरसि आफादनि न'खौ आरो बे न'आव खावलायनो थादों जे जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय जेसेबां जिल्ला आफाद दङ बे आफादाव गासैबो न'खरसेयाव सासेखौ बे आफादाव नुजाहैनांगौ आरो बे आफादावबो जोंनि बुकावि लखिमपुर जिल्ला खाथि हिसाबै जोंनि गासैबो आफादनिफ्राय न'खरसेयाव सासे आइ बाबामोना दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बे जथुम आफादाव नुजाहैनांगौ होननानै मोनसे थांखि लादों आरो बे मेसेजखौ आं दिनै जोंनि बुकावि लखिमपुर जिल्ला जितु जथुम आफाद जाबाय बे आफादाव आं गासैबो आइ बाबामोनखौ बे आफादाव नुजाहैनो थाखाय खावलायनो थाबाय आरो जाहाथे बे आफादखौ मेहेरगोनां खालामनो हायो बेखौनो आं खावलायनो जाबाय आरो बेनिफ्राय आं लोगोसे दिनै जोंनि बुकावि लखिमपुर जिल्लानि जितु 4 आफाद दङ बुकावि गागि आफाद प्रसार संसद लाइमोन आफाद आइजो आफाद लोगोसे ट्रास्ट आफादफोरखौबो आं बे जयैनो खावलायनानै बे बाबामोना जाहाथे हेफाजाब होनायनि गेजेरजों बेयाव राङारि मदद आरोखि जोंनि थांनायनि गासैबो मददनि गेजेरजों बे गासैखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय आं बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो गिबियावनो आङो आफामोननि जानाखि रादाब गासिबो रादाबगिरिनि सिमांनि गोसो गोरबोनि सिबिनाय थाबाय आरो खुलुमनाय थाबाय। जोंहा मैयानिफ्राय 7, 8 मैया 7निफ्राय दिनै 8 जानुवारि 2025 मायथाइ दिनैनि नैथि सान जोंहा फुंनिफ्रायनो 6 बाजिनिफ्राय जोंनि अखण्ड जयग हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन आरो बे अखण्ड हाबाफारियाबो जोङो जेरैबायदिहाय हाबाफारिखौ लादोंमोन थिग बेफोरबायदिनो जोङो फारि फारियै जों खालामबोनो हादों आरो बेजों लोगोसेनो जोङो बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा फिरफिला बिरहोनाय दंमोन। बे फिरफिलायाबो जोंना गाजा गोमजायै बिरहोनाय जादों आरो बेनि उनाव जोङो गुरुदेब कालिचरन गुरु आफानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि दंमोन। बेबो जोंहा जोंनि फारिलाइ बायदिहाय बिबार बावजेनग्रोनाय जायो। मानगोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो लेङाइ आफादगिरि ब्रिजेन्द्र ब्रह्म आफाया बे बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो आरो थिग बिदिनो फारि फारि जोङो मावफुंनो हादों आरो दा जोंहा दिनैनि बे फारिलाइ बायदियै 4थि हाबाफारि दंमोन जोंहा गेवलां मेल। बे गेवलां मेलाबो जोंना जानो थांबाय दं आरो बेनि आगोलावनो एसे सिगाङाव जोंनि जा बुकावि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि प्रसारक आफामोननि जानाखि शास्त्र बिसार बे बिसाराबो मोजाङै मोजांनो जानानै थाङो। दा जोंना नै 12:30 जोङो गेवलां मेल हाबाफारिखौ जोङो मावलांबाय थानायनि लादों आरो ओरैनो जोंनि बे बुकावि लखिमपुर जिल्लानि जिथुनि सिङाव थानाय 6 आनसलिकनिफ्राय बाहागो लाखिनाय हिसाबै जों गासै 500सो थान्दैफ्राय आफामोना बाहागो लाफैनो हादोंमोन। देग्लायनि हाबाफारिया ओरैनोबोथ' जोङो जोंनि बे सानजा जनायाव ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै जोंनि भक्त न'खरफ्रा एसे खम। बिदि हिसाबै जोंनाव एसे भक्त बाबामोननि गेदारिङा सफैनाया एसे खम जादों आरो अब्लाबो गुबुन आनसलिकनिफ्राय जेरैबायदिहाय बाहागो लाफैदोंमोन थिग बेफोरखौ गुबुन बोसोरनि बायदियैनो जोङो लाफैनायखौ नुनो मोन्दों आरो जों देग्लायनि जिथुनि थान्दै मेलाव
बेफोरबायदि गोदानै जेबो जों थांखि आजावनाय जाथ'नाय लानाय जाथ'वाखै जायाखै आरो जेनेबा जोंनि जिथुनाखि धोरोम आफाद हिसाबै जोंहा जिथुनाखि समाजारि जेरै सामाजिक धोरोम ब्रह्म धोरोमनि जानाखि जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जेबायदिहाय जोंखौ बिथोन होलांदों थिग बेनि बायदियैनो जोङो जोंनि बर' समाजखौ जोङो जौगाखांनायनि जेरै हाबाफारि जों मावबोबाय दङ जेरै जोंनि न'खरफ्रा गासैबो सिबिनायनि हमनानै सिबिनाय आरो थानाय जानाय लोंनाय गासिबो धोरोम गेदेर गोलाव गासैखौ मान दान होनायनि सायाव सोनारनानै जोङो बे धोरोम आफादनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ गोजौ थाखोआव लांनायनि जानाखि जों थांखि बे थांखि महरैनो जोङो खामानिखौ मावफुंनाय जायो।